थारैनो नोंगौ, बिथांमोना मैया मिटिं जादों ना मादों जोंनिसिम जेबो इनफरमेसनबो गैया। नाथाय आं उनावहाय नुनो मोन्दों जे बिथांमोना प्रेस एबा फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनाय। खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा? दा आङो सानदों बेंगलि रावाव मोनसे दङ, बाक्य दङ जोबोद गोनांथार जे काजेर समाय काजि काजेर सेसे पाजि। थारैनो नोंगौ, बिथांमोना मैया मिटिं जादों ना मादों जोंनिसिम जेबो इनफरमेसनबो गैया। नाथाय आं उनावहाय नुनो मोन्दों जे बिथांमोना प्रेस मिट एबा फेसबुकनि गेजेरजों एगारदों जे आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एक्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोनायनि। दा मबे खार'नाव अबा मबे रिजनाव खालामदों आं बेखौबो मिथिया, जोंनिसिमबो खबरबो फैयाखै, जों मिथिनो मोनाखै। दा आं बेखौसो बुजियो जे जोंनि खामानि मावनाया जोबोद मोजां जागासिनो दङखाय खिन्थु बिथांमोना माबा मोनसे बाजानायबो दं नामा? दा आङो सानदों बेंगलि रावाव मोनसे दङ, बिराद बाक्य दङ जोबोद गोनांथार जे काजेर समाय काजि काजेर सेसे पाजि। दा बे आं बेखौसो नुहुरो आरो। दा जोङो जेसेबां नाजाबोनाय आंनि लिरनायजोंनो आंनि आखाइनि बे लग' बानायनायजों गासैबो इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबि दाजानाय। जोङो थांनाय 10 जानुवारि 2023 मायथाइयावहाय जोंहा BTR नि chief sir, deputy chief sir Rohan Gora Narzary sir आरो आबसुनि प्रतिनिधि जोंहा मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिनिफ्राय लानानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि गासैबो जयैनो ट्रिपाटाइट टक ज' जादोंमोन। दा बेवहाय दिल्लीयावहाय जोङो थांनानै 10 थारिख खालि बेवहाय आं फुटाप खालामदों जे जोंनि भुटान जेलाव थानाय, नेपाल जेलाव थानाय, गुबुन गुबुन स्टेटआव जे केस जानानै थानाय बेफोरखौ गासैखौबो बख'नांगौ होननानै आङो इउनाइटेड फरामनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो डिमान्ड खालामदों। बेवहाय बिथांमोना बुंबावदोंमोन जे बेखौ जोङो गुबुन हादोरनिखौ लाबोनो हाया होननानै। बेवहाय जोंहा मानगोनां बुंनांगोन दिनै मानगोनां MP Rohan गोरा नार्जारि साराबो बुंदों जे बै समावहायबो जुदि गुबुन गुबुन काश्मीरनिफ्राय लाबोलायनानै जुदि एगारनो हादोंबा जोंनि NDB नि जोहोलावफोरखौबो गुबुन गुबुन जिल्लायाव थानाय बा गुबुन गुबुन हादोराव थानायफोरखौ लाबोनानै उदां खालामनांगौ होननानै बिथाङाबो दाबि खालामदों। दा बिनि अनगायैबो मार्च 1 खालि थांनाय मार्च 1 2024 बेवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे बेवहायबो deputy chief sir Pramod Gobinda Basumatary sir, MP Rohan Gora sir आरो एबसुनि जोंहा मानगोनां दिपेन बर' आरो आं जोङो जयै थांनानै ओइदिनखालिबो जोङो हम मिनिस्टार अमित शाह सारखौहाय जों लोगो लाहैयो। जोंनि जेसेबां जेलाव थानाय दिनै रन्जन दैमारि सारनि खोथा, बिथाङा दिनै सुप्रिम कर्टआव केसा थांबाय, बिनि आरो NIA जों नांनानै थानाय जेसेबांफोर जोंनि जोबथेसालियाव थानाय गुवाहाटि जोबथेसालियाव बिथांमोननि केसनिखौबो जों ओइदिनखालि रोखा रोखा फोरमायदों जे रन्जन दैमारि सारनि गनायखौबो बिथाङा अमित शाह सारा बुंदों जे नभेम्बराव जुदि थांबायब्ला बेखौ बोरै हायो उदां खालामनायनि बिथाङा एसुरेन्स होदों। लोगोसे NIA नि केसनिखौबो बिथाङा नोजोर बोनानै हगारनायनि माबाखौनो बिथाङा रायलायदों। NIA नि जेसेबां डाइरेक्टर दङ गाव रायलायनानै बे खामानिखौ मावलांगोन होननानै बुंदों। दा दिनै जोंहा नेपालनि जोबथेसालियावबो सासे दङ केशब पुयेल होननाय, बिथाङा बाथाबारिनि, बिथांनिखौबो दिनै बख'नायनि राहा लामायावनो लादों। थांनाय 4 दाननि सिगां जोंनि BTR सरकारनिफ्राय मानसि सानै दैथायहरनानै अलरेडि बेखौ प्रसेस खालामहैबाय, बिथाङाबो थाबैनो उदां अखाराङाव नुजाफैगोन होननानै जोङो आसा खालामो। दिनैनि दिनाव बिथांमोना मबे रिजनखौ लानानै मबे माबाखौ लानानै जे बिदि खामानि मावदों आं बेखौ मिथिया, हयथ' बिथांमोना गावसोरसो मिथिगोन मा रिजन लानानै होदों। एसेनोसै। NDB जे फरामा जाहाथे बेबायदि आथिखालाव जे मावबाय थानांगौ जे खामानिखौ नोंथांमोना मावगासिनो दंमोन, बे समावबो जे नोंथांखौ बेबायदि बिबाननिफ्राय बोख्लायनानै माबा मोनसे खालामनाय राजखान्थियारि षडयन्त्र दं होनना नोंथाङा सानो नामा? थानो हागौ, आंबो बेखौनो बुङो, जों गासैबो टिमानो जों बेखौनो सानदों, थानो हागौ हयथ' माबा मोनसे खैसार थानो हागौ जायनि फलाव बिदि जादों। दा जियानो जाया मानो जोङो दिनै सरकारजों थानानै जुदि जों खामानिखौ मावाब्ला दा जोंनि थालांनाय खामानिफोरखौ सोर मावगोन? दिनै जों मिथिगौ, गासैबो मिथिखागौ बेखौ जे जोंनि इसुसफोरा गासिबो सरकारजों थानानै मावनानै खामानिफोरखौ जाफुंसार होनाय। सरकारजों थानानै मावाब्लानो बे गासिबो खामानिया जाफुंसार जोबजाया। थ' जों दिनै गासिबो लेहेम जायाखै, जोङो गासिबो गोसो गुदुङैनो दंजोबो। जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि थालांनाय इसुसफोरनि सायाव जों बेखौसो बिथा खालामनानै खामानि मावगोन। जों बबेबा मोनसे क्रेडिट लालायनायनि बुब्लियाव जों गफ'आ। जोंनि उद्देस'आनो जाहैबाय जोंना साक्सेसफुल जानाय। जों बेखौनो हास्थायो आरो जों बेखौनो मावलांबाय थागोन। अरायसम जोङो जोंनि इसुनि सायाव जोङो बिथा खालामनानै खामानिखौ मावलांगोन। गोजोन्थों।